फेनाबो मिन्सानानै सुवाखै लोगोफोर टाइम थांनायल'थ' नुनानै मिथिखानांगौ जानांगौ आं दिनै मानि बागै शेयार खालामनो सानदों लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर बोराय मानसि जाबाय नालाय लोगोफोर बयखौबो बोरायबाय आंनि चेनेलाव लोगोफोर दिनै जोबोद फानि भिडिअ लानानै फैदों लोगोफोर दिनै जोबजासिम नायलां लोगोफोर आरो लोगोफोर एसे रमान्टिक जानांगौ जोङो रमान्टिक भिडिअ लाबाय थागोन लोगोफोर जेसां हायो एसांनो शेयार खालाम बे भिडिअखौ लोगोफोर बे भिडिअखौ जास्ट इन्टारटेन थाखायसो बे भिडिअखौ बानायनाय जादों रावखौबो दुखु आरो हेंथानि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जायाखै लोगोफोर दे बिदिबा इन्ट्र' मारै फैदो लोगोफोर बिसोरनि भिडिअखौ नायलांसै आं रुनखाथा ड्रेसनिफ्राय बुंदों आं मोनसे खोथा बुंनो सानदों दि नै बे फेनखौ आङो सुबह भेंचो दो तुम लोग 2 मेगापिक्सल का कैमरा ऑन करके चुट्टर फैला के ऐसे वीडियो बना रहे हो अरे शर्म करो मैया दखानाव थांनायाव रुनखाथा दखान थांनायाव पागल नामा नोंसोरो बे फेनखौ मोनबोदों ओमफ्राय फेना मा होनदों आब' खेबसे बुंफिनहरलाय बबेयाव मोनबोदों होननाय मैया दखानाव थांनायाव रुनखाथा दखान थांनायाव बे फेनखौ अरे माँ का भोसड़ा तुम्हारा खाने के वांदे तुम लोग के मोनबोदों ओमफ्राय फेनाबो मिन्सानानै सुवाखै फेनफोरखौ इधर का इंडिया का लंड खाने आई तो उसको पहचानने लगे समझा सुन बड़वे वाव लोगोफोर आजिखालि नुदोंना सिख्लाफोरा ओरैबायदि गाज्रि जालांबाय मुझे मारो रे मुझे मारो साले का खोपड़ी तोड़ साले का फेनाबो मिन्सानानै कौन है ये लोग कहां से आते हैं ये इनके पास ना रहने को घर है ना रोजगार है ना पैसा है सुवाखै फेनफोरखौ जिंदगी बदलती 119 पे इतनी अच्छी पार्टनरशिप चली ओ भाई मुझे मारो नहीं ये मजाक हो गालांबायो मिन्सानायखौ हाग्रामा सारा मा बुंनो सानो बे भिडिअनि बागै बे फाग्ला बिदिजों जायो बोराय जाबाय बोराय देहा नै जोंहा फिसौफोरा आजिखालि मबाइल गिदिर लानानै बेफोरबायदि ससियेल मिडियायाव नुदों माबायदि देखायदों नोंथांमोनाथ' नुखादों जानांगौ बिमा बिफा दंना गैया बिसोरालाय बिदा फंबाय दंना गैया आसलते लाजिनाय दंना गैया नैबे बोराय मांग्रांगासो बेफोर भिडिअखौ नुबाय थानांगौ जाबाय ओमफ्राय बेफोरबायदिखौनो मोनो लोगोफोर आंनि चेनेलाव बोरैबा हाबसन फैगोन आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आरो लाइक खालामनो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर बेफोरबायदिनो गोदान लाबोबाय थागोन लोगोफोर मोनब्ला माबा दायना अजाफ्राबो लांनानै माबा बान खालामनानै पसंद आया लाइक करो पसंद नहीं आया तो टेस्ट चेंज करो मिन्सानो हायै मायै खालामलाबायोनो नायलाय बे फेना जा असाइसखा ओइ आब' थालिर जानो ना मा जानो ना फान्थाव जाना गोथाव जागोन ना एसे बेफोरबायदिखौ आब' लोंनो लाजिला ओमफ्राय मानो बेफोरबायदि सुवालासिनो दोननांगौ ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर बिदि लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर अल द वे